हेल' लोगोफोर, गोजोन फुङाव बयखौबो बरायहरबाय। मिजिंथिहरबाय नोंथांमोना भिडिअखौ दसे सम मोनना नायलायो। दा गोदान आपडेट होनो सानदों नोंथांमोना, जाय बेलागा खामानि मावग्रा बाहेराव नोंथांमोना मोजां खोनासंनानै ला। नै थांनाय माबानिफ्रायनो दुर्गा फुजा, जेराव बिथांमोनाबो फालिग्रा जाबाय। बे दुर्गा फुजानिफ्राय माने सारा माबायावनो माबाखौ दरमा बा डिउटिनि फैसाखौ बारायना होदो आरो ना। बयनोबो 50 थाखाखौ ओरैबाबो ओरैहाय बारायना होदो आरो जेरावबो सों लोगोफोरनाव। आरो किसुमान माबाफोरा कन्ट्रेक्टरनि आन्दाराव मावदोंब्ला अब्ला बिथांमोना होनाय नङा जानो हागौ, नाथाय बिथांनिजों रायलाय, जाय बेलागा नोंथांनि थारमाने मालिक, नोंथांनि जे माबा अनार, दा बिथांमोनजों रायलाय जे माथो ओरै थोरै माबादोनो, दरमा बारायना होदोनो माबानिफ्राय। नैबेयाव माने बेलेग माबाखौ मिथिया आङो, नैबे केरेला जायगायाव थारमाने दरमा बारायना होदों आरो लोगोफोर। 50 थाखा सोरनाबा 100 ओरै आरो बेबायदि बारायना होदो। आरो मोजां माबाया थारमाने आपडेटआ नैनो जाहैबाय, थारमाने केरेलायाव खम फैसानि माबा खामानि गैलिया। खम लास्टआनो 800, माने 800निफ्राय 1500सिमहालागै थारमाने नै दा सोलिबाय दं आरोना, जों माबाफोरनि थाखाय हिन्दी मानसिफोरनि थाखाय माबाया दरमाया बा सालारिया। दा नोंथांमोनखौ बेखायनो खावलायो आङो, सोरनाबा जुदि दरमाया जुदि खमबा आरो जुदि मिन्थियाखैबाथाय माबाजों कन्ट्रेक्टरफोर मालिकफोरजों रायज्लायनानै माबानानै ला। मानो होनबा नै दा मोनगोन। नै दा सारा माबायावनो केरेलायावनो, हल केरेलायावनो थारमाने बयनोबो बारायनानै होदो माबाखौ, दरमाखौहाय। आंनिखौ नाय, नैबे मासाव बारायनानै बेसेबां फैदों? 30,575 माबाया फैदों आरोना। मानो होनबा नैबे आंना माबा दं नालाय, एरियारबो दं एसे, ओमफ्राय आरो डिउटियाबो फुल नालाय, बेनिखिनि बारायनानै फैदों। नोंथांमोनखौ खावलायो आङो, नोंथांमोनाबो माबाखौ रायलायनानै बुंनानै ला, अब्लानो बारायगोन। नै माबानिफ्राय दुर्गा फुजानिफ्राय बारायना होदोंमोन नालाय। ओमफ्राय आरो नैबेखौ बुङो आङो, खनले बुंबाय थादों आङो, नोंथांमोनखौबो समखौ ओरैनो दा नागारहर, समखौ ओरैनो दा थांगारहो। नोंथांमोना सम थानायावनो मावनानै लाखा होननानै बुंनो आं सानदों जे, जाय बेलेगा न'आव थानानै खम फैसायाव जे मावनानै दं, समखौ ओरैनो आगारहरबाय दं, नैबे बाहेरायाव फैनानै नोंथांमोना मावफै। मानो होनबा नैबेहाय दरमाया बारा, फैसाया बारा। बाहेरायाव जुदि फैयोब्लाथाय माबा मोनसे खालामनो हागोन, नैबेफोरखौ नुहुरो आरो। न'आव थानानै माबानो मावनो हानाय, बबेबा माबाखौ नों साक्सेस खालामनो हानाय, नैबे एसे गोब्राब जोंनि माबायाव। गावनि उदैखौनो फिसिनो बिराद थान, अब्ला नोंनो नांगौ बायदिखौ खालामनो बोरै हानो ना? ओंखायनो आं नोंथांमोनखौ फंबायमोन बा आंनि आदा गेदेरफोर, दा नोंथांमोनखौ आं खावलायो, नोंथांमोना न'आव थानानै समखौ ओरैनो नागारहरनाङा। केरेला नङा, गोबां जायगायावबो फैनानै नोंथांमोना मावफैनो हागोन। मानो होनबा बाहेरायाव फैनाय लोगो लोगोनो थारमाने दरमा बा सालारिया बारा। नैबेनो लोगोफोर। अके, गोजोन हामलायथिखौ बावहरबाय नै फैनो गोनां माबा लोखि फुजानि नोंथांमोनखौ। बाय बाय लोगोफोर।